नै गाइस पेकिं खालामखांबाय ओमफ्राय नै बारा लाङा एसेल' दा थांनोसै नै गाइस थफ्ला थफ्लि ओंखारजोब्बाय मा लाखो मिथिला सानैजोंनो जि बुरजा गिलिर Hey guys, good morning. दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। नै जोंहा दा न'आव थांनो ओंखारबाय। दा 6 जाबाय आरो टाइमा, ओमफ्राय 6:30 जाबाय। ओमफ्राय दा जों थांनो ओंखारबाय। बिदिब्ला दा जों थांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। अखा स्रि स्रि हासोदों, फिसा फिसा अखा हासोदों। So guys, नै जों फैयै जखला बान्दा मोनबाय। ओमफ्राय जखला बान्दायाव नै नारेंखलनि दै लोंबाय। मिस्टाराबो लादों नै बियो इयावसो दोनबाय। हरै बुंखादोंमोन ना। Cheers. Cheers. Ini बेसे hours दंबावो? 3 घन्टासो लाबावगोनलै। मथ'थे 7 घन्टा जाबाय जोंना। 7 घन्टा ड्राइभ। मानोना होमबा बियो रोंथारा नालाय गोसा सालायनो। नै जों ओंखाम जानो हाबबाय। मा जायगा मोनलाय? नगाव बाइपासाव न'आव ओंखाम उखैबाय। दा टाइमा बेसेबां? 1:49 जाबाय, 1:50 जासिगोन। ओंखाम जानोसै जि उखैबायलै आयौ, फुंनिफ्रायनो जायाखै। नेगासिनो अर्डार होबाय। नै ओंखामा फैबाय जोंना, बरियानो जानोसै। मिस्टारनाव फैबाय। हेल' फिथिख्रि ना, लकेल चिकेन जानोसै। स्लिम जाखांजोब्बाय नै गाइस। दय जादों। जाखांनायनि दय। बिराद गोथाव। स' गाइस जाखांनानै ओंखारबोबाय नैबे अनुराग धाबायाव। नोंथांमोना जुदि सोरबाफोर मा होनो नगाव फैबा नैबे अनुराग धाबायाव जा, ओरैबायदि गोथाव मोनजाखायो सयथिबो, मिसा होनाखै आं। ना फिथिख्रि लकेल ओमफ्राय मिस्टारा माबा लादों, मिथा पान। दुमोन दे दुमोनदो। आयौ इयाव खारबाय हनै। लैथो सौफैबाय जोंहा। दासो जास्ट सफैदों आरो। नानि नायलाय हामदों नानिया एसे। ताका दं नै ताका नोंना दाबो दं ना। दे लोंबावलाय दे लों। ह ए मेटखौ नि र' दे। गोथाव हाबालाय नै बबेयाव हाबजायो दा। जाबाय ना नैथां दादा नैथां। स' गाइस नै दसे ओंखारबाय बाहेराव साहा लोंखांनानै। एकदम पुरा फ्रेश बारहावा। ओइ नानि फ्रेश बारहावा। रैसुम गोसोम गाननानै जि असाइस नुखादों नालाय आंखौ। हाय होनलाय। बा रोंबाय नै एकदम अखा हादों। गय बागाना एसे दासो मोजां मोनबाय खोमा अखा मोननानै। बिराद गोबाव अखा हायाखैमोन ना। ओमफ्राय नै खिजुरा माबाजोब्बाय, थाइजोब्बाय नै मोनहांजोब्बाय। हाब्रु नै गामिनि लामाया हाब्रु जाजोब्बाय। नुदों हाब्रुआव माबायदि थाबायनो मोजां मोनदों। नायला आरो बिदां ओइ ए मोजां मोनथारदों। इसोर हनै आं हाल्लाहाय बोरैबा थाबायखाबाय। आयौ इदि गारना दोनबाय हाखौ। बोरो लामायाबो नै लामाया मा जाखो। एखे फैनो हाला। नै न'आव फैनानै थाइजौ गोमोन जानोसै जोंहा।
जि सिरिलाबायना दंखायो थाइजौआ ओरैनो ओरैनो मना सानथारबाय मना गिदिरजों दबाय ए मा मोना सुखो थाइजौखौलाय थाइजौआ बबे मोनसे पाप्ता मोनसे देसिमोन नामा जोंनि गिदिरा जागोन आख' अ न'निया फिसा जागोन होमबा हावै बार हरदोंमोन आं गाबिबाव खोने ए जुमाय मावनो हादाखै ए न'नि नै गोजा गोजा जि गुरैखा आइनो बहराखौ एसे आइनो बरिखौ बिराद गोदै आयौ उन्दुबायो मोनसे नानि बदो गोथाव नानि गोथाव ओइ आरोबाव हराखौ नै बिदों आरो दे आरो हर नानिनो न नायलाय ओरै नाय नाम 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 ना गोथाव आयो The next day. लामाया गाज्रिथार नै पुरा लामा गोदान बानायजोबदों नै थांदोंमोन आंनाव मेसेज गोजां दायो बिजावजालिखौ बिजावजालि उन्दैखौ जि ट्राफिक चिफ मिनिस्टार फैगोन नै इयाव दिनै मदि फैनायाव फैदोंमोन जों मदि फैनायाव जि भिर जों जेरै देनायसो बास मोनदोंना मदि फैखालि नुवाखै बारखौ बायहाय जेने थेने थाबायबाय मानसिफ्रा अ बासा लाबोना दोनफैजोब्बाय आरो नै मानसिफ्रा फैगोन फैया मिथिबाय फैगोन मिथिदों मालाय मिथिखाजोबो बाङालिफ्रा फैदोंमोन बर' मानसिखौ नुस्रायासा ना साबायबाय मालाय बिराद ट्राफिक माथो नै नायदो लामाया फिलायबावनो दे हुगाराखौ एसे ड्राइभारजों ना मा होनो बबे बिथिङा बै स्टुडियामाव ओइ मानसि भिर नास्ता जादों गावसिनि नास्ता बेसोराफ्रा ओइ गोदान गोदान हौवासाफोरसो इयो नैयाव जागोन मिथिङा ओं थाबोबाय हिमन्त बिश्व शर्मा नै पार्कआ बेयावनो मा पार्क रिक्रिएसन पार्क मिन्थिफेराहाय गिदिर पार्क बियालंखौ दासो एसे मिन्थिलांगासिनो आङो अबेयाव मा दं अबेयाव मा गैया एसे बोरायनायखायनोलाय नायदो मानसिफ्रा फालो फालो मा गोजा मा गोजा मा होनोमोनलाय बागानिया बागानिया नङालै बाङालिबो नङा बिसोर माबासो नेपालिसो नै आंना बिजावजालि उन्दैयानो बेयो आइ बिमा फिसा एखेहाङानोलाय आलासि जानो फैदोंमोन इতিয়া जाम आरो থাকিবি দে ভালকে नै कार्बि आंलं टाउन हाबबाय जोङो बिजावजालि लानिफ्राय फैबाय आरो ओमफ्राय दा जोङो आरो सासे आइ हस्पिटालाव दं आरो लोमजानानै बेखौ नायनो थाङा होनदों दा टाउनानो बन्द गोजा दिनै मिथिंना बेखायनो बन्द गोजा खोमालै नै पुरा बन्द गोजा बरियानो नायना फैबाय ओमफ्राय दा जोङो मेडिकेलाव थांगासिनो ना दिपु मेडिकेल कलेज दिपु मेडिकेल कलेजाव दिनै जेरावबो ट्राफिक हाय अट'आनो अट' एंखावरि बायदि नै नांहां गारिजों जि अट' खायसर लारि लारिनो
Besok Sari, petrol sari. dah, petrol. पेट्रल इखैबो Karbini jambili na jambulu. जाम्बिलि मिथियालै आं मा होनो Jambili. हरावसो मोजां नुयो मेडिकेल कलेज सफैबाय गोजानथ' आरो एसे थांगासिनो नै जोंहा नायनो लारि लारि नै आइखौ लाबाय बेमारि नायनो फैनाया गोजानथारबो ना थाबायनो हायाखै चलो चलो Đây là mà. Cứ đây. Video बनाई दा. Cứ đây ना? Anh जाने मोनसे. अच्छा दे लो. थांसै guys नै दासो जास्ट सफैबाय आङो दिफुनिफ्राय फ्रेश जाना लाबाय एसे एन'खा मेंखाबाय गारि सा सा फैनायावनो ओमफ्राय बिजावजालि उन्दैखौ नायनो थांदोंमोन आरो बिजावजालि उन्दैया गावनि न'आवनो दंहैथ'यो आरो दा दिफुआवहाय मानोना होमबा बियो अपारेशन जादों आरो किडनि अपारेशन बेखौ चेन्नाइआवसो अपारेशन खालामनो लांदोंमोन बेखायनो आङो नायफैनायबो जायाखैमोन सिगां ओमफ्राय दालागै मास मोनसेयानो जाबाय ओमफ्राय नै दासो मिस्टारनाबो सुटि मोना नालाय फैनो थाखाय ओंखायनो मैया फैबाय ओमफ्राय दिनै लोगो लोगोनो नायहैखाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आइबो दंखायोमोन जोंनिनो बियो ओरै खाखि खैजानि आरो जोंनिनो न'निनो आइ बेखौबो नायना फैबाय बेबो एसे सिरियासआनो जाना दंमोन ओमफ्राय दा एसे मोजाङावनो फैबाय ओमफ्राय बेखौबो नायना फैखाबाय खेबसेनो सानै बेमारि नायना फैबाय आरो बाबुआ मैया लांफाजायासै ओमफ्रायो एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअ'खौ नायनानै मोजां नुदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बाय बाय गुड नाइट लाभ इउ अल